বমটো পাতি মাৰিলেতো অসমৰে মাটি যাব, অসমৰে স্কুল যাব, অসমৰে ৰাস্তা হ'ব। তেওঁলোকেতো অসমৰ ভালৰ কাৰণেহে আন্দোলন কৰি আছে, ইয়াত কিয় বেয়া কৰিব? नै बेफोरबायदि बाथ्राखौ खोनायोब्ला आरो जोंनि बर' रायजो राजाफ्रा नुयोब्ला गोसोआव गाबखाङोना गाबखाङा आं बेखौ बिराद सिन्था खालामो आरो रायजो राजाफोर। दा सानो जोङो माने जोंनि बर' हारिनि लिडारफ्रा लिडार नङा नामा, माबा मोनसे गादि आरो थाखा फैसानि थाखायल' माने लिडार जादों नामा, बेफोरबायदि साननाय फैयो आरो गोसोआव बिराद माने उगुल थुगुल साननाय फैयो आरो गोसोआव दुखु मोनो आरो रायजो राजाफोर। दा जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोसोआव दुखु मोननो रोंना रोङा बेखौ बुजिला आरो नङा होमब्ला। दा गोबां दुखुनांथाव बाथ्रा माने सानोब्ला आरो दा जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोर आरो गुबुन हारिनि दैदेनगिरिफोरजों जुदि रुजुनानै नायोब्ला माने जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा माने बर' जाथिनि दैदेनगिरि नङा नामा होननाय मोनसे माने गोनो गोथो साननाय फैयो आरो। दा जिखुनु हक दिनैनि जेनाखि भिडिअ बिराद इम्परटेन्ट साननो गोनां नङा होमब्ला। दिनै हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आलफानि जानानै गोबां मोजां बाथ्रा बुंनो हायोब्ला नङा होमब्ला, दा दिनै जोंनि BTCनि जेनाखि प्रमद बर' बिथां दानि जेनाखि रानिं खुंथायाव थानाय बिथांमोना दिनै NDB बिदा फंबायफोरनि थाखाय माने जेबो बुंनो हायाखै। दा बिराद कुइसन थायो आरो रायजो राजाफोर नङा होमब्ला, साननो गोनां बाथ्रा। दिनै जाय बिथांमोनखौ प्रमद बर' बिथाङा लानानै सुक्ति खालामदोंमोन नङा होमब्ला, दिनै बै बिथांमोननि जानानै बिथाङा दिनैसिम मानो फंसेबो बाथ्रा बुंनो हाया। दिनैनि दिनाव हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आलफानि जानानै जे बाथ्राखौ बुंदों, दिनै जोंनि BTRनि CM प्रमद बर' बिथाङा दिनै सान्ति सुक्ति लाबोखांनायनि उनावबो जाय बिथांमोनखौ लानानै सान्ति सुक्ति लाबोदोंमोन, दा बै बिथांमोननि फारसे जानानै एबा बै बिथांमोनखौ लानानै दिनै मानो बिथांमोना फंसेबो बाथ्रा बुंनो हाया रायजोफोर। आलफाफोरा जाहैबाय आसामनि मोजांनि थाखायसो खामानिखौ मावदों, बिथांमोना सेक्रिफाइस खालामदों। खोथायानो जोब्बाय रायजोफोर, डिसमिस जाबाय, खुनु बेयाव दाय खोख्लैनायनि खुनु बाथ्रायानो फैला आरो। नाथाय जोंनि बड'लेण्ड नङा होमब्ला, बे बड'लेण्डआव थानाय बर' फिसाफोर एबा हाथियार लानानै सोमावसारग्रा जाय हान्जाफोर BLTआनो जा, सोरबा NDBआनो जा, सोरबा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादानो जा, जों गासिबो बर' फिसा हिसाबै जोंनि बड'लेण्डनि थाखायनोथ' मावदोंमोन। बे बर' जाथिखौ इस्टाब्लिस खालामनो थाखायनोथ' जिउ होदोंमोन, थै होदोंमोन, आन्दलन खालामदोंमोन नङा होमब्ला। दा बेखौ सिन्था खालामदो रायजो राजाफोर। गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों, गोबां नाजानायनि गेजेरजों थै जिउ होनानैब्लाबो गोबां जोंनि बर' फिसाफ्रा गोबां माने जाथायजों भुगिनांनानैबाबो दिनैहाय BSc, BTC आरो BTR मोनबाय जोबथा गोरोबथा। अब्लाबो दिनैसिमबो सुक्तिखारि बिदा फंबायफ्रा दासिमबो जेल खानायावनो गुरब्ला दं, खावब्ला दं। दा बेसेबां लासिं सिं नङा होमब्ला। बैफोरबायदि जाथायखौ लानानै दिनैनि गेजेराव ससियेल मिडियायाव जुदि जोंनि बर' फिसाफ्रा गोबां बाथ्रा बुङोब्ला, सोंखारिब्ला माने दिनैनि दिनाव बिथांमोना दुखु मोनो, माने गन्थङाव दै हाबो आरो रायजोफोर। दा बिराद सिन्था खालामनो गोनां आरो। दा दिनैनि दिनाव प्रमद बन्दु बिथाङा मानो बुंनो हायाखै? बिथांमोनाबो बे जोंनि देशनि थाखायसो नांदों, बिथांमोननि खुनु बुहुल गैया। दिनै जाथिनि नांनायाव, दिनै जोंनि बड'लेण्डनि थाखाय नांनायाव, दिनै सुक्ति जानायनि गेजेरावबो दिनै मानो NDB बिदा फंबायफ्रा मानो जेलाव थानो गोनां जाखो होननानै दिनै प्रमद बन्दु बिथां एबा जाय सरकाराव दं, बै सरकारा जुदि दिनैनि दिनाव बुङाब्ला सोर बुंनो? आरो दिनै सरकारा बैफोर खामानिखौ मावाबा सोर मावगोन? ना सरकार गैयैफ्रा दिनैनि दिनाव बैफोर खामानिखौ मावनो हागोन नामा? दा बिराद लासिं सिं रायजो राजाफोर। दा बेखौनो बुंब्ला माने बिराद बबेनि गोरों, बबेनि दादागिरि, बबेनि मा होनलाबायो बै UPPL दोलोनि माखासे माने गेसाव गेसाव नेताफ्रा आरो सापर्टार बिथांमोनाबो। दा दिनै बिथांमोना बुङो, माखासे UPPL दोलोनि दैदेनगिरिफ्रा बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा मानो NDB बिदा फंबायफोरनि थाखाय जेबो बुङाखसै? बिथांमोना बेफोरबायदि कुइसन खालामो। जाय बेफोरबायदि कुइसन खालामो बै बिथांमोननि खर'आव दिनैनि दिनाव जेबो माने मेलेम गैया, गोबोरखि मेलेम आरो खलथा गोजाखासो।
बेफोरबायदि कुइसन खालामग्रा दैदेनगिरि आरो सापर्टार बिथांमोननि मेलेमाव दा बै समाव जेब्लानाखि हाग्रामा महिलारी सारा सरकाराव दंमोन बे समावथ' NDFB एबा एबसुनि बे सान्थि सुक्तियाथ' जायाखैमोन ना रायजोफोर दा सान्थि सुक्ति जायनि सिगां बै समाव NDFB बिदा फंबायफ्रा जाथिनि थाखाय नांथाबनायावनो दंमोन खुनु सुक्तियानो जायाखैमोन दा बेफोरखौ सिन्था खालामदों नोंथांमोना दा दिनै नोंथांमोना जेनाखि बिटिआर सान्थि सुक्ति लाबोबाय दिनै सुक्तिखारि बिदा फंबायफोरखौनो दिनै नोंथांमोना जेलनिफ्रायनो बख'नो हायाखिसै मा सान्थि सुक्ति जाखो बेलाय आरो दिनै फार्स्ट प्रायरिटि हिसाबै NDFB बिदा फंबायफोरखौनो बुंदोंमोन फार्स्ट प्रायरिटिया दिनै बबाव थांखो दा दिनै बै समाव हाग्रामा महिलारी सारनि BTC सान्थि सुक्ति दा बै BTC सान्थि सुक्तिया मा रोखोममोन दिनै नोंथांमोना फल' खालामनानै नायदों दा सिन्था खालामनानै नायदों बै समाव जेब्ला सान्थि सुक्ति जादोंमोन दा जोंनि बर' हारिनि नांसोमग्रा बिदा फंबायफ्राथ' जेलाव थानाङाखै आरो रावबोथ' केसाव गोग्लैनानै थानाङाखै आरो गोबां साख्रि बाख्रि मोन्दों जायफोर साख्रि बाख्रि मोनाखै बिथांमोना माबा मोनसे बिजनेस खालामनायनि मोनसे माने थांनानै थानायनि राहा लामा मोन्दों नाथाय नोंथांमोननि बे बिटिआर सान्थि सुक्तियाव दिनै मा नुखो सुक्तिखारि बिदा फंबायफ्रानो दिनै जेलनिफ्राय गवाबा केसनिफ्राय जोबाखैब्ला नोंथांमोना बिदिब्ला बबे मेगनजों बबे मेलेमजों बे सान्थि सुक्तिखौ खालामखो बे बिटिआर सान्थि सुक्तिखौ बबे मेलेमजों नोजोर होनानै नोंथांमोना बे बिटिआर सान्थि सुक्तिखौ खालामखो दा बैफोरखौ रुजुनानै नायोब्ला जों दिनैनि दिनाव बुंनो हायो माने प्रमद बन्दु बिथाङा माने गादिनि थाखायल' माने सोमावसारदोंमोन होननानै जों बुंनो हायो आरो दा दिनै बिथाङा गादि मोननाय लोगो लोगो सोर NDFB बावलांबाय सोर NDFBनि केस बेफोरखौबो बावलांबाय दिनै गासिबो माने बर' फिसाफोरनि माने जेंना जेंसिखौ दिनै बिथाङा बावलांजोब्बाय आरो दा लाजिनांगौ दिनै हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जुदि आल्फाखौ जाथिनि थाखाय मावदों होनोब्ला आसामनि मोजांनि थाखाय खामानि मावदों होनोब्ला दिनै मानो जाथिनि थाखाय नांसोमग्रा NDFB बिदा फंबायखौ दिनै मानो प्रमद बन्दु बिथाङा बैफोरबायदि बुंनो हायाखिसै आरो मानो दासिम उदां अख्राङाव लाबोनो बिथाङा सिन्था खालामनो रोङाखिसै आरो मानो सावरायनो हायाखिसै दा बैफोरखौ नायोबा दिनैनि दिनाव नुयो माने गादिनि थाखायल' बिथाङा माबा मोनसे माने सोमावसारनायनि लामायाव बाहागो लादोंमोन होननानै जों बुंनो हायो रायजोफोर दा भिडिअखौ दिनै बेयावनो दोनबाय थेंक इउ